हंला नों आंनि जायगा गाननो ना गानाखैलै आंलाय मा नोंनि जायगा गानलाबायनांगौ गानाखै माथो गैयानो माबायावलाय आलनायावलाय माथो गैयानो आं मिथिया नोंनि जायगा नामा मोजां नागिर मालाय गाननो नागिरनायाव बे ओरैनोबा दाख्लैसो माबाया थाम्फैया आंनो बार्थडे गिफ्ट हरदोंमोन गानाखैबा माथो गैया होमबालाय आंलाय माथो नागिरना मोनाखै मा आंखौ जायगा बायनानै गाननो हायदों मोनखो ना माखोब्रा मालायनि जायगा गानलाबायनो आंलाय आं नोंनि जायगा गानलाबायो नामा जाम्बा देलाय देखायलाय नायनो आं नायफै आब' नायफै देलाय देखायलाय नायनो आं खत्म बहनचोद आला जाया सिगां नोङो